खुलुमबाय बयखौबो बर' मिस्टार चेनेलाव नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। नोंथांमोना थाम्बनेइलाव नुखाबाय थालिर बिफां फांनैखौ हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान साजायनानै हाबा होयो। बेखौ मानि थाखाय होयो बेखौ बांसिन मानसियानो मिथिखायो जानांगौ, नाथाय बांसिन मानसियानो मिथियाबो जानो हागौ। बेखौनो आं नोंथांमोननो दिनै खोन्थाना होगोन। नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो शेयार खालामना हो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदान मावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो। तो आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै। बे जोंनि बर'नि नेमखान्थियाव दङ, मानो होनबा बांसिन मानसिफ्रानो मिथियैनि जाहोनाव फालिया, नाथाय जायगा जायगा दासिमबो फालियो। तो आं नोंथांमोननो खोन्थानोसै भिडिअखौ बारा गोलाव खालामना। भिडिअ बारा गोलावबा नोंथांमोनाबो नायनो बायो, बेखायनो आं भिडिअखौ ससेल' बानायगोन। बेयाव नोंथांमोना खोनासंदो। जेब्ला सासे हाबा जायै सुबुङा रुंसारि जालाङो, बे बिथांमोननो सोरगोआव जरा मोनहैथों एबा आद्रा थालांनाय सिमांखौ जाफुंहोनो थाखाय थालिर बिफां फांनैखौ देलायहोनानै साजायहोनानै बिबार माला गानहोनानै गामसा आरो दख'ना गानहोनानै हाबा होनाय जायो। तो नोंथांमोना दिनै मिथिबाय थालिर बिफां फांनैखौ मानि थाखाय हाबा होनाय जायो। सोरबाफोर मिथिखायोमोनब्ला कमेन्टआव खोन्थाहर। आंथ' बेखौ मिथियामोन, नाथाय बड'लेण्ड बुब्लिया फसायनायनि उनावसो आं मिथिदों। बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाना होबाय। तो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक खालामलां आरो शेयार खालामलां आरो चेनेलाव गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव। तो गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय। थेंक इउ।